दिनैनि बे समाव नदुवार बियाब दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै साफ्रोम बाथौ सिबियारि रायजोफोरनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिबाय। दा दिनैनि बे समाव नदुवार बियाबनि सिङाव थानाय थाइगेरगुरि गामिनि रायजो राजाफोरा दा कार्तिक फोरबोखौ बरायनायजों लोगोसे दिनै कार्तिक गासा सावनाय समाव गामियाव 2000 आलारि बाथि सावनाय जि हाबाफारि लादों। दा नैबे हाबाफारियाव नुजाथिफैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेनिखायनो आं बियाबनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि लाइमोनफोरखौ खावलायनो सानो बा गामिफोरखौ खावलायनो सानो जे बेबायदिनो हाबाफारिखौ लायोब्ला खोब मोजां जागोन। दा बेखौनो आङो बियाबनि लाइमोन आफादनि नेहाथारि जानानै खावलायनाय जाबाय। दिनैनि समाव नैबे जितु थाइगेरगुरि गामियाव जितु कार्तिक गासा फोरबो फालिदों बेनि गेजेराव बेसेबां आलारि बाथि सावदों होनना फोरमायदोंमोन? बेवहाय गासै 2000 आलारि बाथि सावनाय जादों। दा बे समावहाय गोबां लाइमोनफोरखौनो कार्तिक गासा फोरबोआवहाय बाहागो लायालासिनो गुबुन मोनसे हाबाफारिफोराव बाहागो लानायखौ नुनो मोनो। बिनि सायाव मा खावलायगोन? दा बे समाव आं बेखौनो खावलायनो सानो बियाबनि लाइमोन आफादनि नेहाथारि जानानै जे बाथौ सिबियारि साफ्रोम लाइमोनफोरा जेन गुबुननि जेबो माखासे फुजा मेलाफोराव जेन गोसो लेमालासे जि हारिनि गुदि धोरोम बाथौ, दा बे बाथौ धोरोमजों सोमोन्दो लाखिनानैनो बा बाथौ धोरोमजों सोलिनानैनो दा बाथौ धोरोमनि मोनफ्रोमबो नेमखान्थिखौ मानिलाङोब्ला खोब मोजां जागोन, आं बेखौ नुहुरो। गासानि फोरबो, बे फोरबोआव रायजोफोरनो मा मेसेज हरनो सानो? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ कार्तिक गासा फोरबोखौ बरायनायजों लोगोसे गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आङो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा बे समाव दिनै जि बिस्थिबार मोनाबिलियाव आसिन दाननि जोबथा खालार, लोगोसेनो अक्ट'बर दाननि 18 खालार, बे सानावहाय दिनै बाथौ धोरोमारिया दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै जि दिनै दुब्लि बारियाव जेरै माइनाव कार्तिक फोरबो होननानै बरायनाय जायो। दा बेवहाय जोङो मोनफ्रोमबो न'खर गामिनि सिबिसालि लामा लांगोनाफ्राव जोङो आलारि बाथि फोजोंनाय जायो। दा बेवहाय जोङो दि माइनाव खेराइ फोरबोआवहाय जों दुब्लियाव माइनावखौ बरायनानै लाग्रोनाय जायो। दुब्लियाव जों माइ आबादखौ गिबियाव जों मान बावग्रोनायजों आलारि बाथि फोजोंनानै न'खरनि लांगोनायाव लामा लांगोनाफ्रावबो जोङो बेबायदिनो कार्तिक गासा सावनानै जों बरायना लानाय जायो। बेवहाय जोङो दिनै नैबे थाइगेरगुरि गामियावबो गामि नाङैनो जि आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारिखौ नुदों। लोगोसेनो जों गाबोन सुक्रुबार, बै सुक्रुबारावबो बिथांमोना जि मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों बेयावबो जों बाहागो लाहैगोन। आरो लोगोसेनो जों गासै रायजो राजा बिथांमोनखौ जि दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोन बायदियै, जि जोंनि थान्दै बिजाबनि बोसोन बायदियै जों गासै रायजो राजाया माखासे नेमखिखौ जोङो फालिबाय थादों आरो बोसोनफ्रोमबो बेबायदि हाबाफारिखौ जों मावबाय थादों। दिनैनि समाव बाथौआरिफोरनि नैबे कार्तिक गासा जि फोरबोनाय, बे फोरबोनायाव माखासे गोरोबलायै नुनो मोनो, बिसोरनि सायाव मा बुंगोन? दा बे समाव गोरोबनाय आरो गोरोबैया बिनि जाहोना जाहैबाय जोङो दुलाराय बर' माहारि आफाद हिसाबै, बर' हारि हिसाबै जे बर'नि जे मोनसे धोरोम, बे धोरोमा जाहैबाय जोंहा मोनसे नेम निथि दङ, मोनसे आसार निथि दङ। दा बेजों खारफायो। माखासे गोरोबै जाहोना जाहैबाय गुबुनारि धोरोमनिफोरा, हमना ला गुबुन जाथिनि जि मोनसे आसारफ्रा बिसोरना आलादा। दा बेवहाय जोंनि बर' जाथि हिसाबै, बर'नि जि मोनसे धोरोम आफाद हिसाबै नैबे मोनसे आलादा नेमखान्थि। दुलाराय बाथौ गौथुमनि आसार नेम निथिया बेलेग आरो लोगोसेनो गुबुन जाथि जि बेफोरनि माखासे नेम निथिफ्रा बेलेग। दा बेवहाय बिथांमोननि जे नैबे कार्तिक गासा सावनाय जि हाबाफारिफ्रा बिथांमोना एसे आलादासिन जायो। दा बेवहाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जि बोसोन बायदियैब्ला नैबे हाबाफारिया जोंना आसिन दाननि जोबथा खालाराव जायो आरो बिथांमोननिया जोंनि धोरोमनि जि नेम निथिनि एसे सानसे सिगां जायो। दा बेखौ आङो दुलाराय रायजोनो बोसोन होनो आवगायदों आरो। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन।
नोंथांमोना बागुरुम्बा TVS श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि TVSनि गारिखौ लांफैनो हागोन। TVSनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा TVS श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो TVS कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव TVS कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।